रौता समष्टि आरो फासनि सयफां समष्टियावबो 1000निबो बारा जयनिं खालामदों। ओमफ्राय इउपिपिएल हिसाबै मथथे 1000 एबाब गांनाय उखैनाय दंमोन, जोंनाव जाफुङाखै, जों जेबो फिथाइ मोनासै। बर'ना हारसा दिनै जोंना बिपिएफ हान्जानि सेरेमनियेल जिथु जयनिं प्रग्राम दिनैनिफ्राय आरम्भ। दिनै प्रथमाव फासनि सेरफां आरो रौता समष्टि मोननैजों ज' जानानै बिपिएफ हान्जायाव जायफोर जइन खालामनो नागिरदों बेखौ सेरेमनियेल जों खालामदों। बिजेपिनि गोबां दङ आरो इउपिपिएलनिबो दं आरो कंग्रेसनिबो दङ। बे मोनथाम हान्जानि गोबां मावथि कर्मिफ्रा जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबनायखौ जों दिनै रौता समष्टि आरो फासनि सयफां समष्टियावबो 1000निबो बारा जयनिं खालामदों। आरो नैबेहाय दा भैरबकुन्द, हरिसिङा आरो धनस्रि बे मोनथाम समष्टि लोगो नांनानै बिजेपिनि कर्मियाथ' जेनेबा 130 जन, ओमफ्राय इउपिपिएल हिसाबै मथथे 1000 एबाब दिनै इउपिपिएल, बिजेपि आरो बै भटार पार्टि मिलायनानै 1000 एबाब जोंनि बिपिएफ हान्जायाव जयनिं जाबाय। दा जों बेखौनो आसरित मोन्दों, जोंहाथ' दा बिपिएफआ सरकार गैया। सरकार गैयैयावबो मिथिखासेयावबो इउपिपिएल आरो बिजेपिखौ मानो गाज्रि मोननानै जोंनि दलाव हाबखो जों बुजिनो हायाखै। जेन' जोंनाव हाबनो नागिरनायखौ जों आजावनानै लाबाय आरो जोङो जयैनो मावलांगोन। जेब्ला सरकार फैयो जों खोथा होदों जे नोंथांमोना मा समस्यानि सायाव समाधान खालामजानो लुबैयो बा नोंथांमोना मा अभाब गोग्लैदों रायजोनि जानानै बेफोरखौ जोङो समाधान खालामनानै होगोन। जों बेफोरखौ खोथा होदों। सरकार फैग्रोथों, जोङो दा ज' थानांगौ, जयै मावलायनांगौ। आरो बेवहाय खालि बर'निल' खोथा नङा, गरखायाबो हाबदों, मुस्लिमाबो हाबदों, बर'बो हाबदों, गार', राभा, बेंगलि गासिबो जाथिनि इउपिपिएल खालामनाय आरो बिजेपि खालामनाय आरो भटार पार्टि बे मोनथाम पार्टिनि मावथिफोर आरो कर्मिफ्रा जोंनाव 1000नि एबाब दिनै जयनिं जाबाय। आरो बे जयनिं हाबाफारिया खालि बेहायल' नङा, जालांबाय थागोन। चिराङावबो जागोन, आरो भेरगावआवबो जागोन, क'क्राझारावबो जागोन, गसाइगावआवबो जागोन। मथथे खोब मोजां। आं आसा खालामदों फैगौ समनि जिथु निर्बाचन इलेक्सन बेवहाय बिपिएफ हान्जाया साक्सेस जागोन। बिपिएफआ हा राननानै हिसाब गैयै हाजार बिगा बिपिएफआ हा रानबोदों आरो फैगौ गोदान सरकार जागोनावबो आरो हा रानबावगोन। इउपिपिएलासो हाखौथ' राननायाथ' बाद हो, हा माबा खालामनायखौनो बन्द' खालामदों बिसोर, रेजिस्टार खालामनायखौनो बन्द'सो खालामनानै दंबावो। बिसोरलाय होखारगासिनो दं। दाखालिबो क'क्राझाराव नायगावआव होखारदों, चिराङावबो होखारदों। गासै हा पाट्टा बबेहाय मोनसे प्रमान होथों बिसोरो हा पाट्टा होनाय जोंनो। रायजोफोरनि गेजेराव मोनसे कुइसन फैबाय थादों, गोबां नोंथांनि बिपिएफखौ दोलो नुनानै कि बिपिएफ थारै बे रायजोफोरखौ बे पाब्लिकआ नायगासिनो दङ। इउपिपिएलखौ मोनसे आसा खालामदोंमोन, खिन्थु बे आसा खालामनाय बायदि बिथांमोना नुवाखै। जायनि दारै माने मोनसे रायजोआ मोनसे आसा खालामदोंमोन जे प्रमद बर'नि दारै जों माबा मोनसे आसा खालामनो हायो। ओंखायनो गुबुन जाथिफ्राबो लोगो लादोंमोन गोदान सरकारा माबा मोनसे मावना होगोन होननानै। खिन्थु खुगाल' जेबो मावाखै बिसोर। माने बिटिसिनि फैसाखौ बख'नानै बोरै रानलायनानै जानो हागोन? नों बांसिन जानो हायो ना आं बांसिन जानो हायो? बिनिसो कम्पिटिसन जाबाय थादों, खामानि मावनायनि कम्पिटिसन जायाखै। एकदम जिर'। Today in Udalguri, we welcomed the president of BPF, the Hagrama Mohilari sir, to facilitate the joining program of Udalguri and Bhergaon district BPF. Today more than 700 people joined BPF from other parties. Aru bahut jon hobo logi asile aji ahibo para nai, pisot hobo join. Aru aji adibasir bahut jone youth join hoise. Adibasir bibhinno সমস্যাবোৰ আছে, সেইবিলাক বিপিএফ দল হয় সমস্যাবোৰ সমাধান কৰিবৰ কাৰণে বিপিএফত যোগদান কৰিলে। ভাল লাগছে জানো। गांनाय उखैनाय दंमोन, जोंनाव जाफुङाखै, जों जेबो फिथाइ मोनासै।
बिनि थाखाय जोङो UPPL आरो BJP खौ नागारनानै दिनै जोङो BPF आव जों जइन जादों। बिथांमोना जोंखौ एसे अनसुंथाइ हरगोन नामा होननानै जों जइन जादों, खिन्थु जा फोथायनाय दं BPF सरकारा जोंखौ अनसुंथाइ होगोन। बेनिफ्राय बेनो जे मोनसे खोथाया, जेन'बा जों दिनै आफादाव UPPL बा BPF नि खोथा फैया, आफादाव थानानै जोङो नांबोदोंमोन गोदो, खिन्थु बाहाय जोङो जेबो फिथाइ मोनासै दासिम। ओमफ्राय जोङो माबा मोनसे गांनाय उखैनाय नागिरहैयोब्ला जोङो नासयजायो। बिनि थाखायनो जों दिनै माबायाव BPF आव जों जइन जानो गोनां जाबाय। बेनो आरोखि जोंना। जोंथ' बहुत दुखु, 100आव 80% दुखु जोंना। आंनि पार्सेन्टखौ आं जेबो साना, खिन्थु आंनि गथ'फोर, आंनि जिथुनिखि जुनियर गथ'फोर दङ, बिसोरखौ एसे अनसायनांगौमोन। बिसोरो सरकार, जिथुनिखि सरकार दङ, बिसोर अनसायनांगौमोन, खिन्थु अनसायाखै। खिन्थु आं दुखु मोनदों बेनो। बिनि थाखायनो आङो जेन'बा आंनि लोगोफोर, आंनि गथ'फ्रा दिनै 30 एबभ जागौमोन ने, दिनै जागोन ना, बेवहाय जइन जाफैबाय। नैबे नांगोला जेन'बा BPF आ जोंखौ अनसुंथाइ होगोन साननानै जों जइन जाफैदों आरोखि दिनै। गिबियाव नोंथांमोनखौ आं बरायग्रोनानै लाबाय। आङो दिनै बेखौनो बुंनो सानो, जों दिनै BPF दोलोआव जोङो जइन जादों। जों जइन जानायनि खारना जाहैबाय, जों ex-NDFफ्रा जों BTR एकर्डनि उनाव जिबादि जोंहा मोननांगौ दङमोन, बेफोरखौ जों नांगौ बादि मोनाखै। आरो दिनैनि सरकारा जिबादि सालायदों, जों बेखौ नुनो मोनो। बिसोरो माने जेरैबायदि सालायनांगौ बायदि सालायनो हायाखै। जों ex-NDFनिल' खोथा नङा, बिसोरो दुलाराय बड'लेण्डखौ जेरैबायदि बिथांमोनहा जोथोन लानांगौमोन, बेबायदि जोथोन लानो हायाखै। बिथांमोननि खुंथाय, जिथु खुंथाय राहा खालामनाय, बिथांमोननि खुंथाया जोबोद लोरबां। बिथांमोननि खुंथायनि गेजेरजों दिनै बड'लेण्डआ जोबस्रांनो थांगासिनो दङ। बेनिखायनो जों फैबाय थानाय समाव बड'लेण्डखौ रैखा खालामनायजों लोगोसे, आरो जों ex-NDFफोरनि मोननो गोनां थानायजों लोगोसे, आरो जोङो ex-NDFफोरनि इयुनखौ जों गोख्रों खालामनो थाखाय, आरो जों BPFनि सायाव जों 100% मोनसे फोथायनाय लानानै जों दिनै जइन जादों। जोङो फैबाय थानाय समाव बेबादिनो गोख्रों BPFनि गेजेरजों सरकार दाफुंफिननायखौ जों मिजिं थिनानै जों दिनै बिथांमोनजों हेफाजाब होनो, जोङो फ्रन्ट लाइनाव थानानै खामानि मावनो, जों दिनै बिथांमोनजों जोङो लोगोसे जाफादों। जोंनि दिनै बिथांमोनजों जइन जानायनि गुबै थांखिया बेनो। दिनाव UPPL सरकारा, प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा दिनै जों ex-NDFफोरखौ माब्लाबाबो नायफिननायनि बिथांमोनहा जेबो थांखि गैया, जोंखौ बोखांनायनि थांखि गैया। बरन्स बिथांमोना दिनै जोंखौ हानायमानि गारसोनानै दोननायनिसो बेबादि कनस्पिरेसि दङ। बेनिखायनो बिथांमोना दिनै जोंनि मोननांगौफोरखौ दिनै बिथांमोना मावफुंनो गोसो गैया। जेरावनोखि जोंनि गोबां दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ। आरो जों उदां अख्राङाव थानायफ्राबो बै जोबथेसालियाव थानायफोर बायदिनो खस्थ'नि गेजेरजों दाबो जिउ खुंगासिनो दङ। बेनिखायनो जों फैबाय थानाय समाव गोख्रोङै खामानि मावलांनो, BPFखौ जों सरकाराव लाबोफिननानै जोंबो बिथांमोनजों फ्रन्ट लाइनाव थानानै खामानि मावलांनो थाखाय, खुंथाय गोहोआव जोंबो बाहागो लानो थाखायनो, आरो बर' हारि आरो बड'लेण्डनि सिङाव थानाय गासै हारि माहारिफोरखौ जों खौसेयै बोजबना लानानै जों जौगाथायनि फारसे खामानि मावलांनो थाखाय, आरो बड'लेण्डनि जि गोमालांनाय बिथांमोन UPPL सरकारनि खोमानाय माखासे गोहोखौ जों लाबोफिननो थाखाय, जों दिनै जानजि खानो थाखायनो जों दिनै बे BPFजों जोङो लोगोसे जाफैनो गोनांथि जादों। बेनो।